खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 एप्रिल 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोब्राब हाबायाव मुखुब थानांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुनखौ हेफाजाब होनानै गावनि गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गुबुनजों बाख्नाय जागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन, फालांगियाव जोबोर मोजां, मुलाम्फाया बांगोन, न'खरनि गोदान बिबान मोनगोन, जायखिजाया खामानिखौ मावा मानो एसे मावनायावनो मोजाङै मावफुंनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, गोदान खामानिखौ मावजेननो खाबु मोनगोन, देहाया मोजां थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनो हागोन, गुबुनजों एबा गुबुन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां, फरायनायाव गोसो दुंगोन, दिनै गुबुननो रांखावरि दाबिलाय, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, नाथाय गावनि न'खरावनो बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, गोसोनि टेनसना बांगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, दिनै गुबुननो रां दाहरथ', खरसाखौ हमथानांगोन, फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां, फरायनायाव गोसो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मोजां आरो गोथों साननो रोंनाय नङा, सोरनिबा थुनानै होनायाव न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, लोगोफोरजों ससियेल मिडियायाव रायज्लायनो खाबु मोनगोन, दिनै न'आवनो थायोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन, सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन, न'खराव बिमा एबा बिफानि सोरबा सासेया लोमजानो हागौ, जोथोन लानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, बांद्राय लुबैनाय फैगोन, गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन, गुबुननि थाखाय दिनै जेबो रिस्क लायैआनो गाहाम, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, सिगांनि थांखांनाय जाथायखौ गोसोखांनानै गोसोखौ बेले बेजे मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोब्ला हाखु दाखु खालामैयानो मोजां। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, मावख'आव लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोदान खामानिखौ मावजेननो खाबु मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो
मोजां मुलाम्फा मोननो हागोन। जेबो लुबैयाजासेनो खामानिखौ मावलांबाय थायोब्ला इयुनाव मोजां मुलाम्फा जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। देहाया मोजाङै थागोन। नाथाय न'खराव बिमा एबा बिफानि सोरबा सासेनि देहाया मोजां थानाय नङा। जोथोन लानाया गाहाम। गुबुनजों बाख्नायजागोन। मोनायाव उन्दुनो ओंखारनाय नङा। बायजोआव ओंखारालासिनो न'आवनो थायोब्ला दिनै मोजां। खुरमा बाहागिफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसो थोनायाव बारा मोजां नङा। मोजाङै साना जासेनो सोरनोबा रादाय होफ्लाङोब्ला इयुनाव गोबां खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। अब्लाबो गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम। नङाब्ला सोरबाया नोंनि बाथ्राखौ गोरोन्थि बुजिगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन आरो देहाया मेंग्रुनाय मोनगोन। न'खराव गेदेर बिबान रुजुननांगोन। गुबुनखौ हेफाजाब होनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गावनि सायाव फोथायनाय थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोदानै माबाफोर गोरोबथा खालामनानै मुंसाय दाहो। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ सानफ्रामबो नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो, जाहाथे नोंथांमोना गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनो थाखाय नटिफिकेसनखौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।